सोलोंथाइ हेफाजाबनि थाखाय कुणाल बर'नि नख'राव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि आगान। उदालगुरि जिल्लानि 34 नं खालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय खान्थालगुरि गामिनि जादु बर' आरो रिया बर'नि फिसाला कुणाल बर'आ एन्ट्रेन्स उथ्रिसारनानै रांखावरिनि आंखालाव मुं थिसननो गोब्राब जानानै दंमोन। रिक्सा सालायनानै खुनुरोखोमै नखर खुंबोनाय गोरिब नखरनि फरायसा कुणाल बर'आ आईआईटी हायद्राबादाव मुं थिसननायनि खाबु मोनदोंमोनब्लाबो राहा गैयै जानानै दंमोन। माखासे सान सिगां समाज बिजोङाव बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारिनि सिम मदद नागिरदोंमोन फरायसा आरो नखरनि बिमा बिफाया। थारैनो दिनै शिब हाग्रामा महिलारिनि बिथोन बादियै मिरु लाइमोन बिपिएफ दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, बिक्रम दैमारी आरो बारग' इएम बनजार दैमारी बिथांमोना कुणाल बर'नि नखराव थांनानै बेरायहैयो आरो फरायनाय आरो मुं थिसननायखौ हेफाजाबनि बिबानखौ लानायनि खोथा होयो। कुणाल बर'आ हायद्राबादनि आईआईटीआव बिटेक केमिकेल आयदायाव फरायनो थाखाय फैगौ 17 अक्ट'आव थांगोन। खौरांनि गेजेरजों कास्टम बसुमतारीया मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। दिनै जोङो कुणाल बर'नि न'आव दंफैयो। मानाव गेदेर बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सारा जोंखौ फाथायहरदों। कुणाल बर'आ साननैसो सिगां ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन जे गावनि रोंगौथि गोनां फरायनायनि गेजेरजों बिथाङा एन्ट्रेन्स एग्जामाव पास जानानै हायद्राबादनि आईआईटीआव एडमिसन मोनबाय आरो फैगौ 17 तारिखआव बिथाङा हायद्राबाद आईआईटीआव बिथाङा फरायनो थाखाय थांगोन आरो बे बाथ्राखौ बिथाङा निउसाव बुंदोंमोन आरो मानाव गेदेर बिटिसिनि शिब सारखौ बिथाङा खावलायदोंमोन आरो बे निउसखौ बिटिसिनि शिब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोनहैदों। जोङो मोनसे टिमा फ्रि कचिं क्लास जोंहा सोलिगासिनो दंमोन। बेरगाव समस्थियाव जोङो फ्रि कचिं क्लासाव गिदिंबाय थानाय समाव दहाय फुङाव बिटिसिनि शिब मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मोनसे टिम आदा प्रहलाद आं आरो बिक्रम जोंखौ मोनसे टिमखौ बुंदों जे कुणाल बर'नि न'आव थां, कुणाल बर'नि न'आव थांनानै खबर लानानै फै आरो बिटिसिनि शिब सारा बुंदों जे बिथांनि बिफाया जिहेतु रिक्सासो सालायो, बिथाङा मोनसे रांखान्थि हालोदा बिथांमोननि न'आ बारा मोजां नङा, रिक्सा सालायनानै फिसालाखौ फोरोंदों। आं बिनि थाखाय बिफामोनखौ साबायखर बावदों। एफा खस्थ' खालामनानै जोंनो सासे रोंगौथि गोनां फिसा होबाय आरो फिसालाखौबो जों साबायखर बावदों लाइमोन बिपिएफनि जानानै गावनि खस्थ' नाजानायनि गेजेरजों दिनै हायद्राबादनि आईआईटी मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ जेन आईआईटीआव बिथाङा एडमिसन मोननो हाबाय। बेनि थाखाय जोंबो बिथांखौ साबायखर बावदों। आफा अबंलावरिया अराय सम बिथांखौ मोजाङै देहा होनानै मोजां फरायनो हाथों। मानाव गेदेर बिटिसिनि शिब सारा जोंखौ बाव थिनहरनानै बिथाङा जोंनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बिथाङा बिथांनि फरायनायनि खरसाखौ बिथाङा बानगोन होनदों। बे कुणाल बर'खौ मदद होगोन होनदों बिनि फरायनायाव। दा ओंखायनो जोङो मानाव गेदेर शिब सार फाथायहरनायखाय जों फैदों, दिनै नुजाफैदों आरो बे मेसेजखौ जोङो थाबैनो मानाव गेदेर बिटिसिनि शिब हाग्रामा महिलारि सारनिसिम जोङो बिथांनो जों मिन्थिहोफिनगोन आरो बिथाङा 17 तारिखआवनो थांगोन होनदों। दिनै 15 तारिख समफोरनो बिथाङा थांगोन। दा बिनि थाखाय जोङो लाहार फाहारखौ जे बिथांनो जे मदद होनाय बेखौ जोङो थाबैनो खालामगोन आरो बिथाङा अराय सम हायद्राबाद आईआईटीआव मुं थिसननो जि मोनबाय बिथाङा मोजाङै कमप्लिटै मोजां पार्सेन्टेज लानानै पास जाफिननो हाथों। बर' हारिनि थाखाय बिथाङा सुबुं सम्पद जानो हाथों, गेदेर मानसि जानो हाथों। बेखौनो जोङो लाइमोन बिपिएफनिफ्राय जों बिथांनि थाखाय जों अबंलावरिनो आर'ज खालामना होबाय। थेंक इउ।